बेबायदिनो जोङो बे हाबाफारियाव जोङो बाहागो लाफैदों। दानि बिटिआर जि सरकार बे बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बे मांखरसालिखौ गोदानै फाहामफिननायनि थाखाय माखासे हाबाफारि बेयाव लादों। बिनि मुसुखाबो बेयाव फसंना होनाय जाबाय आरो हाबदान जानानै थानाय जि न' बेखौबो मावफुंनो थाखाय बिथाङा बेवहाय अनसुंथाइ होदों। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बयबो मिथिबाय जे दाख्लैनि बिटिसिनि जिथु काउन्सिल बे काउन्सिलनि इसि एक्जिकिउटिभ जि काउन्सिल बे काउन्सिलाव डिसिसन लानायखौ नोंथांमोना नुदों जे जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय जि 40 गं जि समस्तिफोर दङ मोनफ्रोमबो समस्तियाव बिर चिलागां बसुमतारीनि मुङाव दायो माने स्टेडियाम जासिगोन। बेखौ फोसावनायबो जाखाबाय। दा बेबायदिनो सरकारा बायदि रोखोम हाबाफारि लादों बिथांनि मुंखौ गोजोर खालामनो थाखाय। बिथाङा जे जोंनि हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावलांबाय बेखौ जोङो मान होनानै दानि बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ बिथाङा बे रोखोम मोनसे हाबाफारि लादों। आरो गमामायैनो फारि फारियै मोनफ्रोमबो बियाबाव बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाबाव जुदि बिथांनि मुङाव जुदि दायो स्टेडियाम जायोबा अब्ला बेखौ बयबो आरो गुवारसिनै मिथिनायनि खाबु मोनगोन। जों बर'फ्राथ' बयबो मिथिखागौ, नाथाय गुबुन हारिफ्राबो जायफ्रा बिटिआर ओनसोलनि मानसि बिथांमोनाबो एबार बिथांनि मुंखौ बिथाङा सोर बेखौ मिथिनायनि खाबुखौ बे मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मोनफुंनो हागोन। माब्लानि गेजेराव फाइनान्सियेल इयार बे फाइनान्सियेल इयारनिफ्रायनो बे हाबाफारिया स्टार्ट जासिगोन। दायो माखासे जायगानि मुंखौ मख'ग्रोनाय जादों। फार्स्ट फेजआव मुंख'नाय जि जायगाफोर बे मुंख'नाय जायगाफ्राव बेफोरखौ फालिनाय जादों।